नै दायो जों बबेबा हाग्रा खनानिफ्राय जों ओंखारबोबाय थ' हाग्रा बारियाव मानो फैदोंमोन जोङो दालाय जों जाहैबाय मामोन हाग्रानि मानसि जों हाग्रा मानसि हाग्रा मानसि नङा थ' गाइस जोङो दंफां हानायाव बिदामोननो ओंखाम लाबोदोंमोन दा इनिफ्राय जोङो न'आव थांगासिनो ओमफ्राय गामियावथ' हाबा दङ थ' आङो दायो मोनायाव बरियासे नोंथांमोननो देखायनोसै थ' हाबाया दिनै बहुद धामाका जागोन आरो माबायदि धामाका जागोनलाय हिन्जाव लायनो थांगासिनो लाबोगोन नालाय ओमफ्राय माबानानै बरिया दायो देखायनोसै ओमफ्राय गाबोननो जानाय आरोना रायजो बिदिनो माबाफोरनो जाहोनाय थ' बिराद इन्टारेस्ट जागोन आरोना हाबाया थ' नेना थाबानो जाबाय थ' दायो नाइटनि थाखाय भिडिअ बहुद मोजां फैगोन दिनैनिया थ' जों दायो नै लामाया भिउसा बहुद हिटखा होननानै नायनाय हेभिखा थ' जों दायो न'आव थांसै थ' एसे नायलांबाय थादो दा बिदिबा चलो भिडिअ थांसै ना मा होनो रायजोफोर चलो आयै बेसारा गथ'आ नै बाबु बहानो फैदों नोङो आयै ओइ खामानि मावनानै नै बिसोरा नै बाइकआ इयाव दोनथ'दोंमोन सान्दुंआव दोननो हायाना सिटानो आंनिया मा जाखो नै इसे माबाबाय सिदा नै है नोंनो सलायनो होनो बबा फोथा गोलैना थाबा मा जानांगौ जानाय नङा नों सलायनो बा नै आंनि गारिखौ सलायनो नागिरदों इयो बबा खोलैबा जारलासो जागोन आदसा नों खोलैमारगोन नामा माबायदि सलायगोन नोंसोर माला एसे सलायफोरनायखाय इनि गियारनि सेन्स माबानायखौनो रोंबावलायासै नंगौ डिस्कभारजोंलाय बोरै एखे जानो डिस्कभारनिया उनखि आरो सिगांखै दंना माबोरै एखे जानो दिसुन नै आङो दायो लोगोदो फैबाय हेमासुदो निरुमा दंफैयो आं नै दा हाबायाव लोगो मोनसिगोन आरोना थ' चलो चुटि हाबायाव गाइस दा आङो हाबायाव फैबाय आरोना दुगैनानै बरियासै फैबाय थ' नोंथांमोननो आंलाय देलायनायखौ थेवबो गारनो हाया आंलाय जोखौ guys habaयाव थांबाय फैबाय नायबाय थादों जाबायथ' दायो बरिया देखायसिगोन थ' नायलांबाय था आरोना नै हाबायाव बोरै आंनो थफबजोबदों नै गासिबो थफबना दं ओमफ्राय भितराव जोङो इखिनियावल' दङ बेनिफ्राय इयाव गोजा दङ ओमफ्राय जों इयाव थांथ'वाखै इखिनियावनो दं जोङो ओमफ्राय नै जोंहा गुमै हाय नराय गुमै होद नोंलाय सोर जाखो इसोर जाखो नायलाय इबा बवानि फैखोयो ओमफ्राय निजा जागाखैजा बक्स दामग्रा जों दानि मेथाइ सेथाइ खनखांबाय सबबो आं जोम जागासिनो बुंनाया फार्स्ट टाइम आंनियाव नुजाबाय भिडिअ दिनै मायबा बुंनो बुंथ'ला दे बुंना होबाय एसे बुंना होदो आंनि टाइम गैया फैगासिनो आरो इथ' सानफ्रोमबो माने मास्क गानबाय थायो एख' गैया इयो सानफ्रोमबो मास्क गानना बिदिनो थाबाय थायो मास्क गानै मा जागोन नै मा होनदों नों मा होनदो कर'ना भाइरास जादों गाइस सोर होननाय जायाखै हो आया boring nih mari bang dapat ribang no bang boroni bang bo cap ke dan pika kari gue oke oh gari monkibay nei ja light sudah
नुनानै नुवाखैब्रा सिना खोनायाखै नै जा माले खालि मास्क गानो नै गुमैया जानिया makar file गारि फैबाय नै औ रा माक्सिमानि आरोना अ नायलांबाय था भिडिअखौ फाइनालि मोनबाय आरोना ini orang menang belum baru berapa लाइट माने बिराद माबा बापरे एकदम मेगनाव नायनो हाया जमा गासिबो मोनाबो नालाय खोनानायनि थाखाय बेयाव जों जमा दंफैयो जोंनियाबो आं दिनै कमेन्ट जाथारबायलै मायबा होनाखै औ खोनानायनि थाखाय बिदिनो जमा आदसा नै दा जों खैनाखौ नुथ'वाखै अ दा एसे खैनाया गारिनिफ्राय दा बरनबाथाय माबासिगोन देखायसिगोन मोजाङै थ' नोंथांमोना बयबो इन्ट्रेस्ट Angus mo tanah ang bumira kan mungkin na yung takay ni limang kek yung sadang hindi guys na doon eh गोरबोनि दायरियाव लिरबाय आं नोंनि मुं खोमोर हायै बादि नों थांलाय फैलाय लामायाव गायबाय आं गोजा गाबनि गलाब बिबार मिनिस्लु मोखांजों नों आंनि फारसे नायहरफिन खेबसे रिजि रिजि हाथाइजों नों आंनि फारसे मिनि खैरो मिनि हर रजे गोजोन देरानि बिसनायाव खोमसि